सना लोंदो साया माखौ नायबाय थाखो आरो मेथाइयाबो जादो। सना नोंखौ नायबाय थानो लुगैदों आरो ओंखायनो साहाखौ लोंनो रोङाखै। नोंखौ नामा सना? ओइ सना आयै सना नोंखौ बेसेबां मोजां मोनो। अख्राङा बेसेबां गोजौ लैथोआ बेसेबां गोजौ आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो सना। आयै सनालाय नोंखौ औहाय सना नोङो आंखौ बेसेबां मोजां मोनो। सना जै बर' सुबुंफ्रा अमा बेदरखौ मोजां मोनो आंबो नोंखौ बिदिनो मोजां मोनो सना। मा अमाजोंसो रुजुबाय नों आंखौ? आयै सना बिदि नङालै नों साननाय बायदि सापससो होनदों आङो सापस। होमबाबो आंखौ अमाजों दारुजो मेजेम मेजेम बिज्लाब बिज्लाब जानो मोजां मोनो आं। दिलै दि सना सरि रागा जोंनांला आंलाय सापससो होनदों दा। होनबाबो आइया सनाया रागा जोंबाय ओरै नाहर सना ओरै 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 नाहर आं। आयै सना मानो बिदिब्ला नोंलाय सानैजों माबा साहा लोंलायनायानो बिदि जायो। लोंलाबो आं थांसै आङो। ओद सना बिदि नङा सना र' आङो नै थांनोसै। ओद सना र'ब्रा माखौ रागा जोंखो नोंलाय? आइया सनाया थांमारबायसो र' सना आंखौबो लांफा र'। आं मिथिगौ मानो फैफाबाय थादों। ए सना बिदिबा फैनो मोना आरो आं नोंनि उन उन। ओहो फैनो मोना रागायानो जोबाखै आंना। आयै सना मानो बिदिब्ला नोंलाय मोजां जाफिनदो रादे दहायनि बायदि मिनि रायलायफिनदो सना। आंखौ पार्कआव बेरायनो आं होनब्लासो आं खुसि जागोन। ए जागोन सना थुदो बिदिब्ला। थु जल्दी फै। थांगासिनो र' सना गावहा मा खालि रागा रागाल'। खुसि जाबायना सना आंथ' दा नोंखौ लाबोबायना पार्कआव। औ दासो एसे मोजां मोनदों। नोंगौ सना गोजोनलायबायलै आंबो दासो नों मोजां मोनबाय होननायखाय। औ सना थुदो ससे बैथिं बेरायहैबावनोसै सना। औ फै बै दै सेराव। थुदो सना थुदो। फुंजानि सनाखौसो गोसोखांलायबाय आंहा फनखौनो हरनोसैलां। सोर फन हरलायखो एथ' फुङावलाय? ए माथो सनासो हेलौ। आयै सना मा खालामदों? सना नै आं उन्दुगासिनोसो नोंलाय? एहेहेहे आंबो उन्दुगासिनो सिखाराखै। आयौ नंगौ सना नों सिखारबासो सिखारगोनहाय। आयै सना नोंखौ दे होमबा सिखारदो आंबो सिखारनोसै। औ दे सना। हेलौ सना हेलौ आया मा जाखो बेलाय दानबायसो खोमा। फाग्लिया माला दानहरखो बेरायनोसो लोगो लाहरनो नागिरदोंमोन आङो आंहाबो सिखारनोसैलै।